आदै दाबो सागायाखै आदै एनिया आं नोंखौ गारा नोंनि थाखाय आं गासैखौबो गारजोबदोंमोन नाथाय दिनै नोंसोरो हौवा हिन्जाव लोगो नांनानै आंखौ आंनि खर'खौ बुखावना गालांबाय आइदै गोसा गाख्रबबानो सायो आइदै साला बे पापि एनियानि थाखाय आं मा खालामाखैमोन दरमाहा मोननाय लोगो लोगोनो बिनो होखायोमोन आङो जि बियो बेखौनो होखायोमोनलै आङो साननै सानथाम लेट जायो बेखौनो माने बिराद रागा जोङो आरो बियो आंखौ मोजां मोनखायामोन आं मिथिगौ बियो आंखौ फैसा जानो थाखायसो मोजां मोनोमोन दासो बुजि मोनबाय आङो सोरबा मोजां मोननायानो बेफोरबायदि जेबो मोनाबानो गारनाय आरो जेबो मोना माने बेथ' आंनिफ्राय मोनखायोमोन माथो फैसा दख'ना मबाइल फारसेनिफ्राय हरजोबोमोन आं गावनि सेलेरिखौ मोजाङै दांनोनो मोनामोन आं बिखौ जोबोद अनखायोमोन थेवब्लाबो बियो आंनि अननायखौ बुजि मोनासै गारां एरिया आं नोंखौ गारा नोंनि थाखाय आं दिनै बेफोरबायदि अबस्था जानांगौ जादों नोंनि थाखाय आङो आंनि मबाइलखौबो दैयाव गारबाय मबाइलबो लाला आरो आं गावगायखौ हाबा खालामगोन होननानै न'खौबो गारबाय लाइमोनखौबो गारबाय आं बेमारि बिनानावखौबो आं खबर लानो थाङासै नायगोन सानसे नङा सानसे नायना लाथारगोन आं लागिबा आङो जेल जागोन थेवब्लाबो नोंसोरखौ बोदला लानासो नागारगोन आं सालायनिया आं नोंखौ हाबा खालामगोन होननानैनो गुवाहाटियाव थाफैलायदोंमोन नाथाय नोङो हेलौ मालै सना गांजेमा गोसोम लामायाव थांनानै आंखौ बावबाय नामा माथो खबरखौनो लाथाराखै मानो बेफोरबायदि बुङो नोंलाय माथो मोनथिखागौआनो आङो जोंफोरनि सोमोन्दै रावनोबो खिन्थायाखै होननानै दा गांजेमा गोसोम लामाया आंजोंनो थाफाबाय थादों आं नोंखौ बोरै फन खालामनो मेसेजथ' हरनो हायोना मेसेज हरबाबो नायबाय थायो बियो अबावबा आरो न'आव थांनानै आइनो लागायना होबा नोंजों रायज्लायनो मोनैखाय आं सुखुथाराखैलै थांदो ना माबोरै माला थांनो नागिरदों न'आव थांगोन र' मैयाल'सो फैदों माबा सयथा नङा थाबनो फैदो सना नोंजों रायज्लायनो मोनैखाय आं मोजां मोनथाराखै दे दोनथ'नि दे सना गांजेमा गोसोम रानिया दानो नागिरगोन आङो न' खिंखो सिरि नोंजों रायज्लायनो फैदों आरो जोंफोर गामियाव थांनो नागिरदों र' बिदा जायैनो जोंफोरखौ लामायाव नुनानै थांनो होदों साहा लोंनो ओमफ्राय ओइ सना गांजेमा गोसोम रानिनि माने बिदा जानाय सेंग्राया जोंखौ लामायाव नुनानै लिंनाया बे सेंग्राया आंखौ ओरैबायदि नायखादों आं लाजिलाय लांदोंमोन एसेबां बेफोरबायदि नायो आरो सोरबा मा नोंखौ नायबाय थानायमोन औ नायबाय थादोंमोन थरो नों बोरै मिन्थिनाय नोंखौ नायबाय थादों होननानै नोंबो होमबा बेखौ नायबाय थादोंमोन मानो बेफोरबायदि बुङो सना आं नायाबाबो बिनि नायनायखौ आं मिन्थिदोंना जिखिजाया नोंखौ बियो नायबाय थादोंबा होमबा नोंखौ बियो फसायदों र' फसायनायखायसो नोंखौ नायबाय थादों बियो मा मिन्थिगौ दा मा मिन्थिगौ माने बे सेंग्राया नोंखौ फसायमारदों आं मिन्थिगौ नङाबा नोंखौ बेफोरबायदि नायनाय नङामोन थांनो मोना नोङो मा आं थांबालाय मा जायोखाय आं बे सेंग्राखौ गोसथोगोन आरो ओहो नों थांनो मोना नों गोसथोआबाबो बियो नोंनि नाम्बारखौ लाखिगोन ना नोंनियाव जुदि नाम्बार बिना लाखिबा नोङो मा खालामगोन नोंथ' बिबाथाय हराबो होननो हानाय नङा नोङो आंखौ फोथायमारा ना मायो आंलाय बिनिलाय मानो नाम्बार हरलाबायनो बिबानोखि हरो नामा आंहा हरा होनना बुंगोन आरोलै नोङो बिसानाव आलासि जाना फैगोन साहा लोंना फैगोन ओमफ्राय नोंनियाव नाम्बार बिबा नोङो होआलासिनो थानो हागोन नामा ओहो नोङो थांनो मोना नों थांनाङा दे गांजेमा गोसोम रानिया थांथो नों थांनाङा आंलाय बेयावलाय हारसिं मा खालामबाय थानो आरो आंखौ थाङाबा गाज्रि मोनगोन ना आंखौबो लिंदों थांनाङा नोङो थांनो मोना आरो नोंखौ जुदि एबार नुयोबा नोङो बिखौ नायनाङाबो आरो माथोबो होनाङा माथो होबाबो होनाङा मिथिबाय दिलु नोङो मानसिया मानो एसेबां सन्देह खालामो नोङो आंखौ नोंखौलाय अबाव सन्देह खालामखो आंलाय माथ्र आं नोंखौ बिसानाव थांनाङाल'सो बुंदों आं थांनाङा होनदोंना नोङो थांनाङा मा नोङो आंनि मोनसेबो बाथ्रा मानिया नामा चान्स लानो नागिरदों नोंखौ सेंग्राया चान्स मिथिबाय बेनिखायनो नोंखौ बिसानाव लिंहरदों आलासि जानो आं मिथिगौ आं बेनिखायनो नोंखौ थांनोनो होआखैमोन बिसानाव आलासि जानो नोंनो दा फसायजाबायना आरे बियो फसायबाबोथ' आं बेखौ फसायाखैना आरो सेंग्रा मानसियालाय मा सिख्ला मानसि नुबालाय नायखागोन मा नायबानो खि गोसथोनाय जायो नामा
नोंखौ बियो गोसथोदों मोनथिबाय गोसथोनायखायथ' नोंखौ नोजोर होनानै नायबाय थादों बियो नङाबा नोंखौ एसेबां नोजोर होना नायगौमोन आरो है दोन साला खिन्थाना लानानै गोरोन्थिसो मावना लाबाय आं आया दानना होबाय माबायसि मानसिमार बे टिलुआ बेनिखायनो आं रागा जोङो बेखौ एसेबो फोथायनाय गैया आरो आंनि सायाव बिनि मथेबा माने आङो सेंग्रानो नाम्बारखौ होगोन ओमफ्राय रायज्लायगोन मोजां मोनलांगोन बेफोरबायदि सानदों आरो बियो मा एसेबां थौले गोसोनि मानसि बियो बयफ्रेन्डबाबो रागा जोंनो ओंखारसोयो आङो यासो टिलुजों सिरि सिरि रायज्लायलायनो फैलायदों खोना आंखौ मोनथियै रखम सानदों बे लैथोसियाबा ओजों बायदि आं मोनथिगौ नोंसा नोम्मानो खिन्थाना होबा रायजागोन नोङो आं खिन्थाना होआखैसो ओइ लैथोसियाबो गुबैफोरजों सिरि सिरि रायज्लायखुमानो फैदों नामा इलाय आयु खोनाबायसो ना मायोहाय सोर गुमै रायज्लायाखै आं रावजोंबो हा होनबा नोंहालाय बेयाव हारसिं मा खालामफैबाय थादों नोंसानि मैगं थिलिखौ नायदोंमोन आं माने ओरैनो नायनो फैदों आरो नंगौ नामा आंलाय गुमैफोरजोंसो रायज्लायनो फैदों नामा मा जात जात बुंलाबायो नोंबो गांजेमा गोसोम रानि आंलाय अबाव गुमै दङ आं रावखौबो मोजांखौनो मोना मिथिगौ दे आं आब' मिथिगौ नोंदि रावखौबो मोजां मोना होननानै नोंदि सानफ्रोमबो रायज्लायबाय थायो लोगोफोरजोंसो रायज्लायबाय थायो नङा होमबा आब' औ नंगौथ' र' थुदो जों गवादालानाव थांसै माबा गांजेमा गोसोम रानि आं थांला दे नों थांना फैदो आया दहायनिफ्राय थांगोन होननानै मा दसेनो थांला जाब्रबखो माने गोसो गैला माने आं लाजिनाय मोनलै आं थांफेराखैबो दहायनिफ्रायलाय मानोथ' जेबोखौनो बुङाखैमोन दासो थांनिथ' जेबो नङा दसेनो फैगोन माबा बेखौसो माखौबासो लाजिलायनांगौ आरो न'नि मानसियानो लिंलांदों रावबो लिङाबासो बेलेग बाथ्रामोन थांनि दसेनो फैगोन दा मा खालामनो आं दाथ' टिलुआ आंखौ थांनो होआखै आंखौथ' बियो सोंबाय थागोनलै दा मा खालामनो अबेसे रावबो खिन्थायाबालाय बोरै मोनथिनो बियो आंदि बिसानाव थांदों होननानै ओइ मा सानबाय थागोन थौदो थांनि थाखोसे थांना फैनि दै थौ थांनि थौ जिरि जिरि बोहैलागो दैसानि दै आहा दैसानि दै आहा ओइ जिरि बोहै टुनटुलु माथो मोदोमानो गुदुंथार लोमजादोंसो नामा एबा टुनटुलुआ लोमजामादों खोना गथ'आ बेनिखायनो आंजों फैदों खर' सानायनि मुलि बिनो फैदों खोना आंनियाव बेसेरा खर' साजोबदों खोना गुदुं जादों टुनटुलु नोंनि फिसाफोरखौ गारनानै मानो फैदों नोङो थां ना लोमजादों नोङो हा मानसि लायनो अमायानो माबा मानो नोङो एसेबां गुदुं जादों हा डाइरेक्ट जोंना थब्लि लाइनाव थांना फैनि मा थब्लि लाइनाव मानोलै अम्बिकी मागोनि फिथा जानो थाङाखै बिसाना जोंना थांनि आं थाङाखै नालै अम्बिकी नै आंना टुनटुलुआ खर'आनो गुदुंथार जादों बेसेबा खर' सानायनि मुलिसो बिनो फैदों बियो आंनियाव आयु अमायानो नोंनियाव खर' सानायनि मुलि बिनो फैगोन आरो जाम्बिलाय दाद बुंनो फैदोंबो आया नोङो आंनि टुनटुलुखौ मा सानदों हा गासैखौबो बुजि मोनजोबो बियो जानो हागौ बियो खर' सानायनि मुलि नांगौ होननानै बियाखै नाथाय थेवब्लाबो बियो माबाफोर प्रब्लेमाव दङ आरो बेनिखायनो आंनि सिगाङाव माबा माने बुंफैदों आरो माने आं बुजि मोनाना दा माबा बुंदों जेखि जाया बिनि प्रब्लेमखौ खिन्थादों आरो दा प्रब्लेमखौ खिन्थानो फैदों माने खर' सानायनि मुलिखौनो बिनो फैदों आरो खर' सादों बिनिया बेसेबा गुदुं जाबाय खर'आ ओइ गायदे नों जाग्रा बुस्थुफोरखौनो मानो एसेबां अनो बे अमासो बेखौथ' नोङो सानसेबाबो देथारनानै फाननांगोन अय्य आं नोंसोरनि बायदि नङालै अम्बिकी आंहा अनो ओंखारो जाग्रा बुस्थुबाबो मानो होनबा बिसिनियाबो जोंफोरनि बायदि जिउ दङ मानसिबा बिसोरबो गाङो उखैयो बिसिनियाबो सायो आरो अम्बिकी आं टुनटुलुखौ फाना माथो आयु फानाबालाय मानोथ' फिसिलाबायदों बिजनेस खालामनो फिसिदों आरोलै आंहा फिसाफोरखौथ' फानोना बेखौसो फाना इस दे होमबा नोङो थब्लि लाइनाव थाङाबा आंहा थांसै हारसिंनो
गायदे बे अम्बिकाया मानो एसेबां गाजालै मानसिया जानो माबा मानसियानो एसेबो अननाय रिसपेक्ट होननायानो गैया गायदे माथो अम्बिकाखौ फिसिनोसो लाबोदोंनोलै माथो असे फिसाजो नङानो मा अम्बिकाखौ फिसिनो लाबोनायसो असे फिसाजो नङा आयौ रखरा आं मोनथिफेराखैमोन रावनिबो खुगानिफ्रायबो खोनाफेराखैमोन आं नोंनि खुगानिफ्रायसो खोनाफेरबाय बाजै गामिनि जालायनानै मोनथिया होमबा दा गामिनिबाबो रावबो खिन्थानो थायाखै आयाबोसो खिन्थायाखै आंखौ ओमफ्राय नोंलाय अबाव मोनथिखौ आयानो खिन्थादों आरोलै नोंसाया भगबान इसोर आं मोनथिथाराखैमोनलै दिनैसो मोनथिबाय आं माने सानथाराखैमोन अम्बिकाखौ दि फिसिनो लाबोनाय होननानै बिदि होननानै बिनि सिगाङाव खिन्थानाङा आरो दुखु मोनगोन आयौ रखरा आंलाय मानो खिन्थालाबायनो आं मोनथिखागौ दे जोंसि बाजै बे सिरिया दुखु मोनगोन ना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे मानो होनबा बे साननैसोआ टाइम मोनथाराखैलै जाबा दाजा एसे बानायना दोनबाय आरोना लोगोफोर सम मोनबाथाय आङो मोजाङै बानायसिगोन लोगोफोर बे साननैसोआ माने समखौनो मोनथाराखै थेवब्लाबो आं बानायदों आरोना एसेबाबो दे होमबा लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम दे दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो टाटा बाय बाय थेंक इउ